क'क्राझार सहरनि ब्रह्म कुमारी मिरुआव 10 क्रर नासा मुक्ति प्रतिज्ञा महा अभियान हाबाफारि बानजायदों। क'क्राझार ब्रह्म कुमारी मिरुआव दिनै 6 आगस्तनिफ्राय जागायनानै 20 आगस्त खालारसिम गुबुन गुबुन ओनसोल, फरायसालि आरो फसंथानफोराव फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगार खालामनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जायो। मख'जाथावदि 10 क्रर नासा मुक्ति प्रतिज्ञा महा अभियान हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ, लोगोसे बाहागो लायो ब्रह्म टेक्न' फरायसालिनि सामलायगिरि, बेबिलेन फरायसालिनि फरायसा आरो साखाथि ओनसोलनि रायजो राजाफोरा। जोबोद मोजां मोनसे इनिशिएटिभ भारत सरकारनि बिथोन बादियै दिनै नैबे क'क्राझाराव थानाय जोंनि ब्रह्म कुमारी संस्थायाबो बे हाबाफारियाव एहेमै बाहागो लादों। 10,000 बिथांमोननि संस्थाया 10,000 10 करोड़ युवा भारतफोरखौ प्रतिज्ञाबद्ध खालामहोनो, समायखिरा लाहोनोनि थाखाय बिथांमोनहा थांखि लादों जे जोङो भारतबर्षआव प्रतिजन नागरिकनि दायित्व निसा मुक्त भारत जागोन आरो खालामगोन। बे प्रतिज्ञाजों बिथांमोनहा दिनै 10 करोड़ भारतीय नागरिकनि बिखा बिख्लोआव हाबहोनो नागिरदों बे मेसेजखौ। गतिके बिराद गिदिर आरो गिदिर मोनसे इनिशिएटिभ आरो भारत सरकारनि आरो नैबे जोंनि ब्रह्म कुमारी संस्थानि हेफाजाबनि। गतिके बाहाय बाहागो लानानै आं जोबोद गोग्गानाय मोनदों। आंनि तरफनिफ्रायबो आङो बे अनुस्थानाव नुजाफैनानै आं बेखौनो मेसेज होदों जे युवा भारतखौ शक्तिशाली भारत बानायनो थाखाय, भारतखौ शक्तिशाली बानायनो थाखाय निसा मुक्त जानांगौ, बेनो आंनि मेसेज। जोबोद दुखुनांथाव बास्तब बियो जे जुबक समाजा थाबैनो बे एबिउसिभ साबस्टेन्सेस बेफोरनि प्रति आकृष्ट जायो। गतिके आङो दृढ़ बिश्वास जे बिथांमोनहा गावखौनो मोजां मोननाय सोलोंनांगौ, आत्म मन्थन खालामनांगौ आरो जिकुनु हेफाजाब बिथांमोनहा दिनै जोंहा भारतबर्षआव बिभिन्न संस्थाफोर दङ, जे संस्थाफ्रा बिथांमोनखौ निसा मुक्त खालामनायनि खामानि मावगासिनो दङ। निसाया जाहैबाय जोबोद मोनसे टेम्परारि गोजोननाय बा टेम्परारि प्रिथिबिखौनो बा गावनि जिबनखौनो मोनसे टेम्परारि सानहैयो बे निसानि जरियते। जाय सुबुङा निसायाव आसक्त जायो। गतिके गुवारै गोथौयै साननो हाया। जिबना गुवारै गोथौयै साननांगौनि मोनसे जिबन बियो। गतिके प्रत्येकजन जुबकआ जाहाथे दायित्वशील जानानै, दायबद्धता जानानै जुदि आवगायो होमब्ला बे निसा मुक्त जागोन। आरो प्रत्येकजन जुबकखौ आं बेखौनो खावलायो, दायबद्धता लानांगौ, दायित्व लानांगौ। मानसि हिसाबै दायित्व लानाया प्रत्येकजन मानसिनिनो दायित्व बियो।